आव चिनि जे जों खरगनि जर्नालिस्ट बजाकमानि जे पार्टी मंगो ताबुक न कुटनि कायसा हेरिं पाइ फाइबेनि जों कगंखा जों जे जगदीश देबबर्मा नि तिजुल माने को अजाबाय अजामा ब खरग ब्रै जे जों लामा कासु बुखा आ बुलाय माने पार्टी मंगो पश्चिम थानाव जों केस माने परे बरक खानानि साहाय्ये ताई जे ताबुक चिनि प्रेस क्लब नि प्रेसिडेंट प्रणब सरकार संग्रहनि चुबानो मोटामुटी पुलिस थानानि बरक रमखा खरग ब्रै रमजाखा और ताई जगदीश रमजाक अलरेडी ताई जयदीप देबबर्मा पिंटू देबबर्मा ताई राकेश देबबर्मा नो रमै तिनी कोर्टो तुबुखा केस तो एक्सा बुंगिनो अब सफायो कोर्टो तिनी हेरिं जों पाइ फाइकाता ताबुक नायजेन खा जों तो हेरिंगो थांनि फाइका जों जस्टिस माना नांगो जे जस्टिस चिनि जे जर्नालिस्ट बुजाकमानि यागोलो जे चिनि जे अधिकार ताई भविष्यत बुइनो बुइमायातै ताई बुइनो आमाहाय थोंमायातै एबा अब हाइकेबो यात्रिता बारक थुं ओ जस्टिस जों नायो अब बसकांनि सालनो ताई बेबा कक जों आपडेट न सानाय तिनि आसनो हामबाय लगियो हामबाय मारना मोसंगो कारण चिनि आ पार्टी मंगनो शुधु सोशल मीडिया रक सिमलिया मीडिया बा टीवी चैनल रक सिमलिया पत्र पत्रिका रक बाहायनो कक आवायनाय जोंनो सपोर्ट खायमानि बागै ताई मीडिया रक नि जे फ्रीडम न मोथांक्लाना बागै बरनि चुबासन बागै बरनो हामबाय।